बिराद मिस्टेक दं नोंथांमोना नै बे एन्जर जायो नामा नोंथांमोना नै सावगारियाव नुनो हाबायना नै सावगारि नायनानै मुं बुंनि फै नायदो नै बे एन्जर नामा नै बे एन्जर जायो नामा ओमफ्राय नैबे राबना जाहैदों एलबाम जाहैदों बा राबना एलबाम बेनिफ्राय नै एम बेथ' रानि जागौमोन रानिया एम जाहैदों बा बेनिफ्राय नै एम्बु सेरजाया ओमफ्राय नै बाहायथ' नै कृष्णआ आरो जोङो खोनानो मोन्दों बे खिताबा बन्द जाबाय बिजाबा बन्द जाबाय बन्द खालामबाय नाथाय प्रुफा बाहा ओरैनो खुगाजों बुंलाबायबानो जायाना बन्द जाबाय दिनैनिफ्राय फोरोंनो मोनला बेखौ डास्टबिनाव गारहरनांसिगौ होनबाथ' जायाना मोनसे नेम खान्थि थायो मोनसे ल' थायो फोरमाना बाहा प्रुफा बाहा हो जुदि बे टेक्स्ट बुकखौ नाल एन्ड भइड खालामनोबा सोरहा गोहो थायो स्टेट डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन बेहासो मोन्थाय दङ दिनैसिम बाहा बिनि सार्कुलार बा अर्डारा बाहा जों नटिसखौनो नुवाखै देखायदो नोंथांमोनहा जुदि बे बिजाबा जुदि बन्द जाबाय होननायनि माबाफोर मोनसे प्रुफ दङबा लेखायाव लिरनाय ना सार्कुलार एबा मा होननांगौ बिदिखौ अर्डार खुलुमबाय बावैसोनो नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ जोंनि बे बर' मिडियामनि टेक्स्ट बुकआव गोदान सोदोब सोनाय बेनिफ्राय गोबां मानसिफ्रा बुंदों बेयो नंखाय ओरैनो जास्ट फेक भिडिअ बानायना हगारदों होननानै दा बे बिजाबखौ जुदि रानना होआखैबा मारैहाय स्कुलाव सफैगोन आं दा बेनि थाखायनो मोनसे स्कुलाव फैदों माने गोबांथार कन्ट्रभार्सियेल जागासिनो दं दा गावजों गाव माने दायखौ रावबो लानो नागिराखै दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो माने क्लियारै मिन्थिनो थाखाय आङो गंसे स्कुलाव फैदों आं स्कुलनि नामखौ नोंथांमोननो खिन्थानाय नंला जायखिजाया आङो दा बे टेक्स्ट बुकखौ थांनानै नायहैसिगोन आरो आङो दा नै क्लासरुमाव हाबफैबाय क्लासरुमाव ओमफ्राय नै लेखाफ्राथ' नै रानजोब्बायानो बुरजा दंथारो नै गांसेल' नङाना नै गांनै गांथाम गांब्रै नै हिसाब गैयै दङ नै बेलाय नै नोंथांमोना नुनो हाबाय थारमानि बे बिजाबखौ स्कुलाव रानमारदों स्कुल बेलाय नै दङ बेलाय नै आइ होननाय थाइजौआ बेनोमोन ना थाइजौखौ आइ आफा बेलाय बेनोमोन ना मिस्टेक आरो नै बेलाय नै हाथरखिखौ थगर होननाया नै बेलाय बाहायबो बेयो हाप्ता द' मिन्स 6 उइकनि ओमफ्राय डे 1नि बे सेथि साननि फोरोंनायमोन आरो बेयो थगर हाथरखिखौ थगर होननाया बिजाबा मोननैसो दङ ना बबेबा बिजाबाव बल होनदों बबेबा बिजाबाव जोलुर उल्टा पाल्टा बिजोंथ' जाया जायख्लंखौ रयना बियो हाप्ता 4 मिन्स 4 उइकनि सेकेन्ड डेआव बे रयना नै बेहाय नोंथांमोना नुनो हादों नै बे दाउब'खौ बरफ होननाय बल बबेबा लेखायाव जोलुर बबेबा लेखायाव बल उल्टा पाल्टा ओमफ्राय नै दाउब'आ बरफ बेयो जाहैबाय हाप्ता 2 मिन्स सेकेन्ड उइक 2 उइकनि सान बा माने डे 5आव फोरोंनांगौमोन आरो बेखौ बेबायदि आरो नै एन्जर इंगिनिखौ ना माउसखौ निंनि होननाया नै बेलाय बेनो जाहैबाय हाप्ता 7 मिन्स 7 उइकनि सान 2 डे 2 आरो ना बे 7 उइकनि डे 2आव फोरोंनांगौमोन ओमफ्राय बेहाय दङ नै निंनि जाहैदों एन्जर इंगिनिया निंनि बिराद मिस्टेक दं नोंथांमोना नै बे एन्जर जायो नामा नोंथांमोना नै सावगारियाव नुनो हाबायना नै सावगारि नायनानै मुं बुंनि फै नायदो नै बे एन्जर नामा नै बे एन्जर जायो नामा ओमफ्राय नैबे राबना जाहैदों एलबाम जाहैदों बा राबना एलबाम बेनिफ्राय नै एम बेथ' रानि जागौमोन रानिया एम जाहैदों बा बेनिफ्राय नै एम्बु सेरजाया ओमफ्राय नै बाहायथ' नै कृष्णआ बिफांनि दालायाव जिरायनानै सिफुं दामदों बेनिफ्राय मोसौबो दं मोसौ गाय बेखौ मा होनदों नै बाहाय एर'प्लेन जाहैदों फाग्ला ओमफ्राय नै मोनसे लेखा दङ फिथाइखौ मा होनदों स्राय थाइ जाहैदों बेयो बा स्राय थाइ बेयो हाप्ता 10 उइकआव फोरोंनांगौ बेखौ ओमफ्राय बे बिजाबनि मुङानो जाहैबाय बेरेमोदै नै बेलाय नै बेरेमोदै सेथि थाखोनि थाखाय फराय बिजाब दा
नैबे हाबथा जियाव नोंथांमोनहा मिस्टेकखौ नुनो हाबाय नै स्राइट थाइ जाहैदों स्राइट थाइ बाबरे बा स्टुडेन्टसफ्रा दा नै फरायगासिनो दङ नुवाखै आङो बिथांमोननि मोखांखौ देखायथ'ला नै गासिबो फरायगासिनो दङ बे ओरैनो फेक बानायनाय नङा आरो दङ नै ओरैबो बेयो गोदान एजुकेसनेल पलिसिनि कारिकुलाम बेयो बे लेखाया गोदान एजुकेसन पलिसिनि गोदान कारिकुलाम बेयो टिचिं एड मेटेरियेल गासिबो नै बेबायदि हरखाजोबदों स्टुडेन्टसफोरनो फोरोंनो थाखाय बेबायदिनो गासिबो बेफोरबायदि बक्स ओमफ्राय नै बेबो बक्स फैनाय रानना होनो ना स्टुडेन्टसफोरनो टिचिं एड नै आजिखालि कम्पास बक्स बायदिसिना जिअमेट्रि सेस गथ'फोरनो गेलेनो थाखाय नै हरखाजोबनाय जाहैदों स्कुल रानना होनाय नै गासिबो बेफोर पाजल्स बेफोरबायदि गासिबो हरखाजोब्बाय बे थाखोसेनि लेखाफोर बेरेमोदै हाबालाय नै बेबायदि ओमफ्राय बेयो इभलिउसननि नामाथाय बेयो 5 सानयारि फोरोंगिरि फोरोंथाय मडिउल बेयो टिचारनि मडिउल लेखा नैबेबो सोलोंथाइ दरखं बेयो टिचारनि गाइडबुक बेयो बेबायदि ओमफ्राय बेयो बेरेमोदै बेबो नै थाखोनैनि माने स्कुल रानखाजोब्बाय आङो गोबांथार फोरोंगिरिनिफ्राय मिथिनाय बायदिबा बे दानि गोदान कारिकुलाम ना गोदान एजुकेसन पलिसिनि निउ एजुकेसन पलिसिनि गोदान कारिकुलामनि बे लेखाफोरखौ अनलि जाय टिचार्सफ्रा बा फोरोंगिरिफ्रा ट्रेनिंखौ मोनदों 5 टाइम्स ट्रेनिं जाहैदों जायफ्रा माने बे ट्रेनिंखौ कमप्लिट जादों बे स्कुलफोरावल' बे बिजाबखौ हरदों जाहैदों बिनि थाखायनो माने जायगा बबेबा स्कुल्सफ्राव बे बिजाबखौ दासिमबो मोनथ'नाय जायाखै मानो होनबा टिचार्सआ ट्रेनिं लानो हायाखै आरो बबेबा स्कुलाव टिचारा सासेल' आरो बबेबा स्कुलाव टिचारा सासेल' ओमफ्राय BL डिउटि मोनो बेफोरबायदिनि थाखायनो माने ट्रेनिंखौ लानो हायाखै आरो जाय स्कुलफ्राव टिचारफ्रा बेफोरबायदि बिबान गोलैदों एबा ट्रेनिंखौ लानो हायाखै बेफोरबायदि स्कुलाव दासिमबो बे लेखाखौ राननानै होनाय जायाखै जादों दा बेनि थाखायनो बबेबा स्कुलफ्राव नोंथांमोनहा थांनानै चेक खालामहैयोबा बे दानि निउ एजुकेसन पलिसिनि गोदान कारिकुलामनि बे बिजाबफोरखौ नुनो मोननाय नङा नाथाय मेक्सिमाम माने डिस्ट्रिबिउटरानो जाजोबखाबाय जादों रानना होजोबखाबाय दा आंबो नुवाखै आंनि मेगनजों फैनानै नुफैबाय दा गोरोन्थिया सोरनि दा प्रब्लेमा बेसो जों नागिरनांगोन गोरोन्थिया सोरनि गावजों गाव बे दान्थे बिदान्थे खालामनानैल' जानाय नङा बे लेखाखौ लिरनायाव मिस्टेक जानाया सोरनि जुदि जों मिन्थिथारनो लुगैयोबा जों मारैहाय मिन्थिनो हागोन RTI जोङो SCERT नो RTI होनांगोन अब्लासो जोङो राइट पार्सनखौ मिन्थिनो हागोन सोर बे लेखा लिरनायाव दंमोन आरो बबे जायगानिफ्राय होमबासो जोङो मिस्टेकखौ हमनो हासिगोन दा जोङो RTI होनो नाजाथारनांगोन अन्नानै सोरबा सासे नङा सोरबा सासेया मोदोम दुंनानै बे RTIखौ होदो जोंहा सासे टिचार भाइराल जानाय टिचार बे सार बिमल मोसाहारि बिथाङा ओरैबायदि कारेजियास जानानै बे भिडिअखौ बानायदोंमोन ओमफ्राय ससियेल मिडियायाव हगारदोंमोन दा जों बिथांनि थ्रुयैसो बेफोरबायदि मिस्टेकखौ जोङो मिन्थिनो हाबाय नङाबाथ' बियो बिदिनो थांबाय थासिगौमोन दा एक्सुवेलि जोङो बिथांखौ सनमानसो होनो नाजानांगौमोन जोंनि बे गोबांथार बर'फोरनि आफादफोर दङ फैनानै आर'नाइसो गानहोनांगौ नाथाय जोङो बिथांखौ निमाहासो बिहोदों आं बेखौ माने साबद्रायनाय मोनाखै आरो बेयो टटलि रं जादों आरो जोङो खोनानो मोन्दों बे खिताबा बन्द जाबाय बिजाबा बन्द जाबाय बन्द खालामबाय नाथाय प्रुफा बाहा ओरैनो खुगाजों बुंलाबायबानो जायाना बन्द जाबाय दिनैनिफ्राय फोरोंनो मोनला बेखौ डास्टबिनाव गारहरनांसिगौ होनबाथ' जायाना मोनसे नेम खान्थि थायो मोनसे ल' थायो फोरमाना बाहा प्रुफा बाहा हो जुदि बे टेक्स्ट बुकखौ नाल एन्ड भइड खालामनोबा सोरहा गोहो थायो स्टेट डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन बेहासो मोन्थाय दङ दिनैसिम बाहा बिनि सार्कुलार बा अर्डारा बाहा जों नटिसखौनो नुवाखै देखायदो नोंथांमोनहा जुदि बे बिजाबा जुदि बन्द जाबाय होननायनि माबाफोर मोनसे प्रुफ दङबा लेखायाव लिरनाय ना सार्कुलार एबा मा होननांगौ बिदिखौ अर्डार स्टेट डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसामनि नुदों नामा बाहा नुवाखै बेनि थाखायनो जोङो बयबो जांख्रिथाय खालामनांगोन बे लेखानि सोमोन्दै नोंथांमोनहा बर' हारिनि रावाव बेफोरबायदि उल्था पाल्टा सोदोबखौ लुगैयो नामा नोंथांमोनहा जुदि बे बर' रावाव
बर' हारिनि रावाव उल्था पाल्टा सोदोबफोरखौ लुगैबा सिरि थादो उन्दुनानै थादो जुदि नोंथांमोनहा लुगैयाबा जोङो जांख्रिफिननांसिगोन अब्ला आङो बांद्राय बुंला एसेयावनो बुंनानै फोजोबबाय खुलुमबाय जय बर' हारिनि